खेल जागोन बेदेसाव थांगोन खामायगोन बाइक लाफैगोन सिख्ला फथायगोन आयु हिनजाव लागोन फिसा खांगोन ग्रें ग्रें रायजो जागोन नै लाय हिनजावखौ मारै फजायो नुबाय खारन नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ बरायलायबाय गामियारिनि सेंग्राफोर नालाय दिनैहाय जोङो आलदा प्लान लादों आरो ना दुगैहैगोन जोङो गामियारिनि सेंग्राफोर मा रोखोम सोलिनानै थायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था आरो मा रोखोम जायो नायबाय था आरो ना इन्टारेस्टआलाय जाखायोखा नुवाखै दिस इज नाफाम गैया फाग्लानो माबा मा होनो खासुलासो मानसियानो सोर हिनजाव लाबोनांगौ जाखो बिदिखौलाय फाग्लासो ओमफ्राय नै मा भिडिअ कल खालामबाय दागाव सिख्लाफ्रानो जेव जेव दं गुजुनाया जाथारबाय नै गाइसमोन लामाया एकदम बेजों थांबाय थांबानो दै मोनहैगोन आरो ना बे दैयाव जों दुगैहैगोन बोराय लाबो दाबो दैयाव दुगैयो नायदोना बोराय लाबो दाबो दैयाव दुगैयो डेन्जाररा बिदिनो गरम बोथोरनि माबाखौहाय एक्सपिरियेन्स लानांगौ बिदि दैयावहाय आच्छा जेरावखि जाया नों माने बेरायलाबायबाय थायो साइकेल फाग्ला जाखोना माखो नोंलाय बोरमा हिजिरासो जानानै लामा लामा बेरायदों अबस्था खाराब दख'ना गाननानै माहाय थाङा मोजाङै थाङामोन जों बायदि गामसा गाननो रोंला नामा जायना Many stars Sapri bicycle also Sapri. Look the there. हासुलायखानायखा बाबरे दा दुगैनोसै ओंखाम उखैनो हिनजावखौ होसोबायना ओंखाम उखैलाय बेरायो फाग्लासो बिदि जायो माबा होनदों फार्स्टआवहाय खामायनानै लाग्रोनो हिनजावनि खिबु दाखादग्रो ओमफ्राय खामायनानै लाग्रोनायनि उनाव हिनजावखौ नायनानै गोसो बायदि जोनाय लानो हायो मोजां बुजायनांगौ बेखौ बुजायनांगौ सप्ताब्रै फानांगोन मास मोनसेखौ हमना लाखा जादोंना आब'आ दा नै गाइसमोन जोङो दैखौ मोनफैबाय आरोना बे दैया एकदम हाग्रानिफ्राय फैनाय निजरा फैनाय आरोना बियो जों थाइगिर जाहैग्रा थान्दाल'खा ओमफ्राय बेयाव हनै माबासो फुटबल खेलासो दावदैनि जाबावदों होनदों नामा नोंबो मादो लाना जोदो उथुल नैबे फुटबल खेलायाव फैसा गैया फैसानिलाय खायसे नामा एकदम माबा गामियारिनि सेंग्राफ्रा मा रोखोम थांनानै थायो नायो नामा अग्रे लागाव दे उथुल मोजां जोना आखाइ लोरि होलायलाय बेखौ आइयो नंखाया नै आइसो जोबाव दे खनसे जोबाव उथुल खिफार थाबाय आच्छा दे नुवाखै उथुला गामसा थिबखाबाय नामा जे सारामाय मारिबाथाय लागाव जेनसिगोन एलेया मिथिबाय डेन्जार आयु जेनबायना होद' मा गैया ने हो बोरो सौनो मोनोना नोङो जामा आयु दावदैनि दैफे दैबा दैथाम जों गामियाव खेला जादों बेयाव दावदैया मोनबा जागोन आरोखि ना जेननाया दैथाम आसिया सानलांसै आंना हाबगोनसै दे हाबबावासो आयु खिफाराबो बेना अट'मेटिक जाखागोनलै साइसआव सेसने नोंहासो केस असनमान नोंखौनोथ' मान दोनग्रोनांगौ बेखौ मान दोनग्रोनांगौ मा साइना सुनु आसामनिखौ बारा खालामनो हाया औ उल्था मोनदों ना चाइनानि
जेननानै गरमजोंनो दुगैलायखाबाय नामा नोंलाय गरमजों दुगैबाय जाम्बा सियान मानसि लिंहरो आंखौ लिंहरनो मा जाया नोङो बखा उथुलखौ दोनबानो जायो आखाइ बायलायनो हमगोन बियो नै उथुल थोब बेबो उदाव सोराव बारलाबायखायो सोर उथुला होस नों गोदाव सोरावलायनो लेजेन्डसो जों लेजेन्डसो ना मिसिमोनजों खिफार थाफाग्रा नामा नायसै दा नुवा मा बै माबायावहाय दोननो मा मा थामिलाव दोननो ओरै गामसा ओरै बोखोलायनायब्रा ने दालाय नुवा जाम्बा साला बुथुवा हिन्दीनिसो रायनांगौलै बेबो बर'नि बारा बुजियानो हिजराया आपको बोलना नहीं आता हाँ बोलो आदमी नहीं तू हाँ कांडू China सिंसो China सिंसो nama सिंसो ni sangatnya ada lah China जेनेबा मा होननाय जागोन बियो सांगने लंबाय दा फाग्लाखा दा उथु कुमुरनि मानसिया नायनो रोङा नामा एथ्रां दावखोदों सिमबोना होनाया ना माथो फाग्ला फाग्ला नोंबो होनानैबो हायो होमबालाय जाम्बा नै बल जोनाय बोरै जोखो बिदिबा दानिसो हमजोबगोरा आङो रोङालै सोरनिया वान स्टेपल' बारलायनाय होलायथारनांगौ नामा स्टेप औ फाग्ला बिदि नङाबा जाहा फुंनो दाउ खोब्रेलाबायो फाग्ला फाग्ला दाउखोबाथाय गलखौ मोनखायो दा हो दे आदै दिफ्ला लागाव हो फरेस्टनि फिसाला बल जोनोबा उन्दैनिफ्रायनो रुलखौ सिखायना लाखानांगौ नङाबाथाय जाखाया गामियारिनि सेंग्राफ्रा एकदम माबाखौ गोदोनि नेमखान्थिफोरखौ फालियोना नुवाखै दै जिंफ्रावनो माबा गल खुन्थिया गायनानै माबा दाउदैनि जोनाया फिल गैयाब्लाबो गैया साला ओरैबायदि माने जों लागोआव फिल गैया नालाय ओंखायनो उफाय गैया आरोना बिदियाव जोनांगौ नै फिल्डार गोजायावसो देन्जार जोबावसो गथ'फ्रा हरै बल जोगासिनो दं खोमसिल' नुसै माला बेलासिबाय नालाय ओमफ्राय जोंबो दा दुगैसिगोन आरोना दा होसिगोन नै होसोब नुबाय दे हो नाय बुथुलनिखौ रायजोफोर नाय गोरान जाम्बा सियान नुवाखै फाग्लाजों बुथुलखौ एकदम बोरला साइसल' नुलाजोबखाय फाग्लासो बलासो गिलायबावबायसो सासेया साला गामियाव गुदागोन खुदाया बोरैबा लानसि थांबा सेस मोनो स्लिप नामा बिदिखौनो स्लिप हिनजावखौनो मारैखौ बुजायो नोंलाय हिनजावखौ मारैखौ बुजायो नोंलाय खारन sekarang gini गामियारिनि सेंग्राफोरनि माबाफ्रा लाइफ स्टाइलफ्रा बिदिनो आरोना जेरावबो मोननो थांनाय नङा नामा फेल जागोन बेदेसाव थांगोन खामायगोन बाइक लाफैगोन सिख्ला फथायगोन आयु हिनजाव लागोन फिसा खांगोन ग्रें रायजो जागोन फिसाखौ हाबा होगोन थांगोन फेल जायोबा नामा एगजामाव डेन्जार प्लान लाबाय नों खिन्थु मानिबाय आं नोंनि प्लानखौहाय थोस नुवाखै बुथुल बास बिहारिया मोखांखौनो सिनायबावनाय नङा दा बे जाहैबाय माबा गामियारिनि सेंग्राफोरनि माबा नामा हालोद लेजेन्ड होनालै फाग्ला हालोद थासारि होनना बुङो बर'आवहाय जाम्बा मा लेजेन्ड खालि लेजेन्डलायनो आयौ सप्ताहसेनि दुगैगोन नोङो जेनेबा दोनहे मास मोनथामनि दुगैखाबालां मास मोनथामनि होस मोनामनायफ्रा एसे खारबानो जाबाय नामा हा दे गारसोना माथो बे रमेन्स रेन्जजों माबाजों इन्टारटेकाजों नांनाय नामा सिख्ला नोंसोर सिख्लाफोरजों नायनो थांगोन नगोल गस्ला गानबालाय बोरै जाबावनांगौ जाखो है बिसोरनो नांखानाय नङाहाय फाग्लाफोरनो होननानैसो थांगोन फाग्ला मैयाहाय नगोल्स गालांनाय सिख्ला नय बयबो आङो दै बुथुलखौ लाबोना दै बुथुलसो दैया आं मोनलोंबावाखै मिथिबाय आंसो लाग्रोदोंमोन दैया
सोर सिखोना लोंजोबगोन इखौ सिख्लानि लाबोनायखौ ब्रा फाग्लासो आयो नोमबाजैब्रा नोमबाजै अनना होफैदों नोमबाजै अनना होफैदों फाग्ला बिबाजैनि लाबोनायखौ मोनबावाखिसै ओहो मोनलासै गोगोम फाग्ला जिखुनु हक बिनिथ' जायाखै ना दाबो हाबाथ' जायाखै सिख'नानैबो लानो हायो आरो आं नोंसिनि जायनाव टेलेन्ट दङ माबानायनि फोथायनायनिबो हायोलै इंलिसा माबे औ दा दा नोंनाव बैसो जाबाय बोरायबाय खानाय दारि मोनजोब्बाय टेलेन्ट दंसै नामा फोथायनायनि गैयालै हाबदो खय बोसोर थाबावगोन होनदों नोङो हिनजाव लानो खय बोसोर माथ्र' हिनजाव माला खारसन फैदो फैबावसो मालाय खारसन फैदो लाथारबावसो हाला होमबालाय नोंथाङा दुगैनानै माबायदि मोननाय बिराद मोजां मोनदों आच्छा नैबे गरम बोथोराव दैयाव दुगैनायनि मजानो एसे आलादा जायो नालाय नोंथाङा बेफोरबायदि गरम बोथोराव सिख्लाफोरखौ मा फोरमायनो सानदों दुगैनांगौ मोनामो नोंथांखौथ' मामा डेट फेल थांहांसो नुसै माथो हिनजावखौथ' मोना नालाय डेट अफ बार्थफोरानो मामा 1999 फोरसो बायदिसो नुगोन माथो जोनोमानो बेहाय जाबाय नालाय बे गाजा गोमजा खालामनायफोरखौ मा बैसोआव सानखो नोंथाङाथ' दा डेट थांहां आं सिमाङावनो गैयि बायदिसो मोनलाय लांबाय माने थालिर थंसेल' गायना थैनोसै सानबाय आरोना बे जोनोमावहाय थालिर गायजाबा नोंथाङा जोंखौ लिंहरनो हागोन नामा मा खिबो होनो थैनाय मानसिया सोरबा लिंहरनो हायो जाम्बा दा नोंथांमोना नुबाय माने माबा गामियारिनि सेंग्राफोरनि लाइफखौ एकदम डेन्जारखा आरोना माने दसे जोङो लामायाव जिरायबाय ओमफ्राय दसे जोङो उन्दैफोरजों बल गेलेबाय आरोना बल गेलेबाय ओमफ्राय दा जोङो दुगैबाय सेंग्रा माने आंनि साननायावबा गामियारिनि सेंग्राफ्रा मोजांसिनबो जायो साफा गोसोबो जायो ओमफ्राय सानफ्रामबो दुगैबाय थायो लेथ्रा थाया आरोना माने सोरबा सानो जानो हागौ गामियारिनि सेंग्राफ्रा एसे लेथ्रा जायोना जाया मालाबाबो जाया बिदि नङा माने टाउननि मानसिफ्रासो जाबाय लोंबाय माबाबाय साब्रुंबाय बे मोनाना थांबाय दुगैना ओरैनो दुमफ्ला नंगौना नोंहा गासिबो नंगौनो जोंना गासिबोनाबो सापर्ट दं ओमफ्राय गामियारिनि सेंग्राफ्रा टाइमखौ नायबाय थाखायो आरोना मोनथिखायो एकदम माला दुगैनांगौ जोङो दा नै 3:30 दुगैफैलायबाय दा जालायबाय आरोना ओरैबायदि जोङो फाग्लासो